खुलुमबाय गिबियाव बयनिसिमबो UPPL हान्जानि जानानै गाहाम हामलायथि बावहरनाय जायो आरो लोगोसे नायगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावनाय जायो। दा आथिखालाव जे COVID-19 नि थाखाय जेतु लकडाउन सोलिगासिनो दङ आरो COVID-19 आ जेरैबायदि अल ओभार वर्ल्ड जेरैबायदि साग्लोबगासिनो दङ बारायगासिनो दङ जाहाथे बेफोरनिफ्राय बारग'नांगौब्ला बेफोरनिफ्राय जुदि जोङो बासायनांगौब्ला जों बयहाबो दायित्व दङ। जोङो स्पेसियेलि सरकारनि सायावल' जों नोजोर होआ जासे जोङो गावबा गावनो जाहाथे सांग्रां थानानै जोङो हजागथा थानानै जाहाथे बिनिफ्राय जोङो सांग्रां जानो हायो। थांनाय 27 तारिखनिफ्राय जे गभर्नरा सासनखौ गावनि डिसक्रिशनारि पावार बाहायनानै जे आखायाव लांबाय संबिधाननि अनुजायै दा दिनैसिमबो गभर्नरनि सासनावनो दङ। दा गभर्नरनि सासन थासेयाव दिनै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF सरकार बिथांमोनहा गावसिनि सरकारखौनो एक्सटेनसन खालामनांगौ हिसाबै बा एक्सटेनसन खालामनांगौ होननानै बिथांमोनहा हाइकर्टआव मोनसे केस एपिल खालामदों। दा बे केसनि हियारिंआ खननै जानानै थांबाय बे 15 तारिखनि गेजेराव हियारिं जाबावनांगौ दङ। दा बेनि गेजेराव मा बार्डिक ओंखारो दा बे हियारिंनि गेजेरजों जों मिथिनो मोनगोन। दा आं बेखौल' बुंनो ससियेल मिडियायाव गोबां खोथा ओंखारबाय थादों बिसेसकि जोंनि लाइमोनफ्रा माखासे फेक एकाउन्ट खुलिनानै बा जाथारै खोथा जुक्ति गैयै बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि गेजेराव माखासे खोथाफोर ओंखारनाय नुनो मोनदों। दा आं बिसेसकि बिथांमोनखौ खावलायनो सानदों जाय बिथांमोनहा माखासे इलेक्शननि नामाव बा बिसायख'थिनि नामाव माखासे जानला खोथा भुवा खोथाफोर प्रचार खालामनाय बिनिफ्राय हयथ' जानगाराव थायो आं बेखिनिखौ खावलायदों। अब्ला इलेक्शन गेलेनायनि नामाव जों जानला मोनला बाथ्रा बुंलायनो नाङा। जे बाथ्राया सैथो जे बाथ्राया एकदम राइट इस्यु बिनि सायावल' जों बाथ्राखौ बुंलायनांगोन। मानो होननानै बुङोब्ला आङो गोबां मिडियानि गेजेरजोंबो आरो गोबां जायगायावबो आं बुंबोबाय थादों जोङो जास्ट ओरैनो पावार केपचार खालामनायल' जों साननो नाङा। मानो होननानै बुङोब्ला बे बिसायख'थिनि गेजेरजों सरकाराव फैनायनि गेजेरजों जाथि समाज हारि आरो जोंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखायसो जोङो राजनितिखौ आखायाव लानांगौ। बेयाव सोरबा नेगेटिभ प्रपेगेन्डा होलायनानै गावजों गाव बखिलायनानै जोङो राजनिति खालामनाङा होननानै आं सानो। दा दिनै BPF सरकारा थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा माखासे खामानिखौ मावदों होननानै बिथांमोनहा बुंदों सोरबाया बुंदों मावाखै होननानै बिथांमोनखौबो मावाखै होननानै आं बुङा। हयथ' बिथांमोनहा मोनसे मोननैसो खामानिखौ मावदों। दा बिसेसकि बिथांमोनहा हयथ' लामा दालां एसे एनै बानायदों जानो हानाय। दा लामा दालां बानायनाया माब्रै जादों माब्रै रायजो राजाफ्रा मिथिगौ। नाथाय आं बुंनो नागिरनाया बेल' जे लामा दालां जाम्फै बानायनायाल' जे खामानि बे नङा। बिनि अनगायैबो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। जाय BPF हान्जाया दिनै सरकाराव 17 बोसोर थासेयावबो बिथांमोनहा जे खामानिखौ मावनो हायाखै खामानिखौसो जों मावनो होननानै ओंखारदों। दा बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा खनसे नङा खननै नङा खनथामसिमबो देरहाहोबाय आरो फारसेथिं इन्टारिम हिसाबै बिथांमोनहा 2 बोसोर थाबाय गासै 17 बोसोर बिथांमोनहा थाबाय। बे 17 बोसोराव बिथांमोनहा मा मावदों मा मावाखैगौ। दा बिसेसकि जोङो बेखौल' जों UPPL हान्जा हिसाबै बुंनो लुगैदों जे बिथांमोनहा जे खामानिखौ मावनो हायाखै जोंनि बे प्रमद बर' दैदेननाय UPPL हान्जाया जोङो मावफुंनो हागोन। जों बेखौ रायजो राजाफोरनो जोङो खोथा होयो आरो जोंखौ खनसेखौ नायनांगोन आरो जुदि जोंनि सायाव गोजोननाय गैयाबा रायजो राजाफ्रा हयथ' जोंखौ नेक्स्ट टाइमाव सोलायफिनबानो जाबाय जों बेखौ बुंगोन। ओंखायनो खनसेखौ जोंनो चान्स होयो। थांनाय 17 बोसोराव बिथांमोनखौ चान्स होबाय आरो 17 बोसोरनि गेजेराव बिथांमोनहा जेरैबायदि मावदों मावाखै बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखाबाय हिसाबै एबार खनसेखौ बे बिथांमोन मावनो हायै खामानि जेरेखम एग्रिकालचार सेक्टराव जों इयुथ्सफोरनि इमप्लयमेन्टनि सेक्टराव जोंहा खामानि मावनो गोनां दङ आरो बिसेसकि जोङो वुमेन इम्पावारमेन्टनि खोथा दङ आरो बेबायदिनो गोबां समाजारि थासारि गोबां जोंहा मावनो गोनां हाबाफोर दं। जाहाथे बेफोर खामानिफोरखौ मावफुंनांगौब्ला बेयाव गोदान नेतृत्व नांगोन गोदान दैदेनगिरि नांगोन आरो यां दैदेनगिरि आपडेट दैदेनगिरि आप टु डेट दैदेनगिरिखौ जोंनो नांगोन। दा बे हिसाबै जोङो बिकल्प हिसाबै UPPL हान्जाखौनो जों नुदों आरो लोगोसे प्रमद बर' दैदेननाय राफोद बिथांनि लिडारशिपआव जों मोनसे सोलायनाय फैगोन परिबर्तन फैगोन आरो रायजो राजाफ्रा जेरैबायदि जाजानो लुगैदोंमोन बेखौ मोगथाङाव महर मोनफुंगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। आङो बिसेसकि बे दतमा समस्तिनि सायाव बेखौनो बुंनो सानदों जे थांनाय जिहेतु 2015 मायथाइनि जे इलेक्शन BTC बिसायख'थि इलेक्शन दा बेयावबो जोङो PCDR हान्जा हिसाबै जों गेलेदोंमोन जोंनि दोलोनिफ्रायनो। दा बेयावबो जोङो देरहासार जानो हाखादों आरो बै समाव जाय बिथांमोनहा जोंखौ भट होनानै देरहासार खालामदों बिथांमोनहा दिनैसिमबो जोंनिफ्राय खुनु अलट पलट जायाखैखौ जों नुदों आरो बरंस' BPF हान्जानिफ्राय गोबां दैदेनगिरि गोबां सापर्टार गोबां भट होग्रा बिथांमोनहा जोंजों सिंजोंफ्राय जगाजगआव दङ सोमोन्दो लाखिबाय थादों। दा सम थासारिया जुदि फेभार खालामब्ला बिथांमोनहा जोंजों अपेनै फैनानै बिथांमोनहा खामानि मावनायनि खोथाखौ जोंनो होदों। दा बे लकडाउन जोबनायनि उनाव सरकारा जुदि इलेक्शन खुंनो हानाय परिबेस खालामनानै होयोब्ला हयथ' बिथांमोनखौ जोङो फ्रन्टआव नुनो मोनगोन जों बेखौ दिनै मिजिंथिनो हायो।
आरो जोंनि इन्टारनेल रिपर्टआबो बेखौ बुंबाय थादों जे बे दतमा समिस्ति हिसाबै बिसेसके दतमा समिस्ति हिसाबै जोङो देरहाखानायखौ 100% रोखा होननानै जों दिनैनि थारिखआव बुंनो हायो। आरो बे बाथ्राखौ आं बुंदेरबावनो लुगैदों जिहेतु थांनाय समाव जोंहा कुनु TCLC चेयारमेन गैयामोन, कुनु जोंहा BCDC चेयारमेन गैयामोन। बिनि गेजेरजोंबो जों रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे आवाज दैखांबोबाय थानो हादों, ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जों बाथ्रा बुंनो हादों। दा बे हिसाबै जों जुदि सरकाराव फैयोब्ला, जों जुदि जोङो सासनाव फैयोब्ला थांनाय समाव जेरैबायदि जों मावदोंमोन बिनिख्रुइ जों 3-4 गुनखौ मावनानै रायजो राजाफोरनो जोङो देखायनानै हागोन। आरो लोगोसे आं रायजो राजाफोरखौ जोबथारनायाव बेखौल' खावलायनो लुगैदों जाहाथे नोंथांमोनहा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जे BPF सरकार बिथांमोनखौ जे 70 बोसोर नायनो हाबायब्ला जोंखौ वान टाइमल' नायनो थाखाय आं बयखौबो खावलायगोन। आरो वान टाइम नायनायनि उनाव जुदि 5 बोसोरनि गेजेराव जोंखौ जुदि नोंथांमोनहा नोंसिनि फसायनाय बायदि खामानि मावनाय बायदि मोनाखैब्ला नोंथांमोना नेक्स्ट इलेक्सनाव जोंखौ बोख्लायबानो जाबाय। आरो बेथ' डेम'क्रेसिनि मोनसे नियमखा। आं बेखिनिखौ बुंबाय आरो आं इसेबांखिनि बाथ्रा बुंनांगौ सानासै, बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय